जिहेतु बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बर' कसारि गाव हायुं खुंथायनि मददजों आरो गासैबो जोंनि बर' हारिनि जेसेबां माहारियारि आफाद दङ इउबिपिअ एबसु आबोब बर' थुनलाइ आफाद बे ओनसोलनि आरो लोगोसे धोरोमारि गौथुमफोर जयै नैबे थामथि जिथु खेराइ फोरबो बेखौ खुंनो लानायखौ आंबो खोब गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे बिनि आगदाखै जिहेतु बाथौ आर'ज गाबबाय दहाय आरो आगसिखै जिथु आगदाखै ब्रह्म आहुति होबाय फारसेखै बिनि दारै दिनै बे खेराइ फोरबोनियाव दिनै गासैबो बे सिमेन्ट सापरि ओनसोलानो मोनसे गोथारथिजों साग्लोबदों होननानै आं सानो आरो बिनि थाखाय नोंथांमोननि मोनफ्रोमबो चेनेलनि दारै आङो धोरोमारि गोथारथि आरो साबायखरखौ साफ्रोमबो रायजो राजानो बावबाय थारमाने दा बिनि थांखियानो जाहैबाय खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो जोंनि खौसेथिखौ हमथानो आरो गोजोनखौ हास्थायनानै बे खेराइ फोरबोखौ खुंनाय जादों दिनै जोबथा थामथि हाबाफारि खननै सिगाङाव खुंलांखांबाय बे लास्ट बियो बे थामथि आरो बे खुंनायनि ओंथियानो जाहैबाय दिनैहाय जोङो बर' हारिनि गेजेराव राव रोंनाय रोङि गोबां बर'फोर दङ राव रोङिबो दङ दा राव रोंनाय रोङिजों बाथ्रा गैया बेयाव जिखि धोरोमानो जायाथों मानो दिनै बेयाव ज' जानाया दा बेखौनो फोरमायदों जोंनि गेजेराव राव धोरोम जियानो जाथों जिखुनु जेंनाफोर सुस्रांनायनि जुदि माबाफोर हाबाफारि मावनांगौबा जोङो बर'फ्रा ज' जानो हायो बेखौनो फोरमायदों दिनै बेयाव खुनु धोरोमखौ सायख'वाखै राव रोंनाय रोङिखौ रावखौबो सायख'वाखै माबा सोर बबे आफादनि बेखौ माबायाखै बेखौ खिन्थु जों दिनै बेयाव जाथि हिसाबै ज' जादों उद्देश्यआनो जाहैबाय बोर बिनायानो जाहैबाय आफा इसोरनाव जिहेतु जों बयबो साफ्रोमबो मानसिफ्रा इसोरनि सायाव भरसा खालामना सोलियो इसोरखौ जा फोथायनाय दं इसोरनि सायाव जाहाथे जोंनि जेंनाफ्रा थाब सुस्रांजाथों बिनि थाखाय बे खेराइ फोरबोखौ लानाय जादों ब्रह्मनि जयग' आहुति होनाय जादों बाथौ आर'ज गाबनाय जादों दा बिनि दारै जोंनि जिहेतु जों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि बिराद जेंनाफोर दङ रांखान्थि भाबै दावगानो थाखाय सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय सामाजिक भाबै जों रैखाथि मोननो थाखाय आरो जोंनि राव हारिमुवा जाहाथे थांना थाथों जोंनि सिनायथिया जाहाथे रैखाथि जाथों जोंनि जायगाफ्राव जाहाथे जोंनि मावनां हाबा जेब्ला डेभेलपमेन्टेल माबा थायो मावनो गोनां थायो जेरैहाय लामा होन स्कुल होन कालभार्ट होन थानसालिफोर होन बेफोरखौ मावनो थाखाय जिहेतु जों मोनसे गावखुंथाय मोनबाय बे गावखुंथाया जाहाथे गामि सोसन जानानै बियाब दाजानाय जाहाथे बिसायख'थि दाजानानै बे आसामनि बिथोरावनो बयनिफ्राय साबसिन साबना हाबना मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों दाना लानो हायो बिनि थाखाय इसोरा जाहाथे जोंनो बोर सारस्रिथों बिनि थाखाय बेयाव आर'ज गाबनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि थामोनथाफ्रा जाहाथे गोजोर जायो बिनि थाखाय बेयाव आर'ज गाबनाय जादों थांनाय बोसोरफ्राव जिथुनाखि गुबुन धोरोमबो दङ हिसाबै बर'नि गुबुन धोरोम थाब्लाबो थांनाय बार जों खननैया खेराइ फोरबोल' होदोंमोन बेयाव खिन्थु जों मोनसे एबार जोबथिखाय जे गुबुन माहारियारि गुबुन धोरोमफोरखौबो बेयाव जायगा होनाय जादों आरो एबारनि थांखिया एसे आलादा गोजोनखौ हास्थायनानै खौसेथिखौ हास्थायनानै बेखौ जों खालामनाय जादों बेनिखायनो गुबुन धोरोमफोरनि बोर बान्सा लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखि धोरोमफोर दङ जेसेबांखि आफादफोर दं बेयाव ज' जादों आरो बे ज' जानायनि ओंथियानो जाहैबाय जे जोङो खौसेथिखौ बर' हारिनि गेजेराव खौसेथिनि आंखालखौ बयबो एसे अनुभब खालामदों सोनाब रायजोआव एसे बांसिनखौ नुनो मोनदों जुदि सानजानिफ्राय खौसेथिया जागायोब्ला सोनाबा गोसारैनो बारा गोबाव नङा आरो सानजाहा जागायनाय बुस्थुआ गोजोर जायो बेनिखायनो जों सानजा खर'निफ्राय दिनै बे जायगानिफ्राय बर'नि हारिनि गेजेराव जे खौसेथिया फैफिननांगौ बेखौ हास्थायनानै जों बयबो धोरोमफोरखौ लाफानानै राव रोंनाय रोङि गासैबो सुबुंफोरखौ लाफानानै गासैबो माहारियारि आफादफोरखौ ज' लानानै जों आवगायनो थाखाय सिन्था खालामदों बबे जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों बुंनो थाङोबा धेमाजि जिल्ला हिसाबै गासिबो माहारियारि आफादा दं बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद जिल्लानि धोरोमारि गौथुमफोर आरो लोगोसे एक्स एनडिएफबि आरो लोगोसे एक्सबिएलटि आरो जोंनि इउबिपिअ हिसाबै
धेमाजि जिल्लानि बादैबो गोबां जिल्लानि फैदों जेरै डिब्रुगड़, चराइदेउ, गलाघाट, नगाव, मरिगाव, कामरुप, साउथ कामरुप, बेनिफ्राय आरो गवालपारा गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय प्राय 20-23 जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों। फैबाय थानाय समाव थारैनो खौसेथिखौ फैगोन होननानै आसा बा मिजिं खालामो नामा सारा? खौसेथिया फैनांगोन आरो खौसेथिया फैयाब्ला थारमाने जोंनि जाथिनि जिथु माहारियारिबाद बे लोरबां जागोन आरो जों खौसेथिखौ हास्थायो आरो जों इउपिपिअ हिसाबै जों खौसेथिखौ हास्थायो आरो जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो मोनसे बर' हारिनि गेजेराव माहारियारि आफाद हिसाबै मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों सोरजोंबा थाफानानै सोरजोंबा लाफानानै जिहेतु जों दिनैसिम खामानि मावबाय थादों इयुनहालागैबो बयजोंबो थाफानानै सोरखौबा लाफानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लानानै मोनफ्रोमबो आफादफोरखौ लाफानानै जों खामानि मावनो जाथिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावनायाव जों जेब्लायबो साग्रिद।